खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 2 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथि थानाय राशिफोरखौ फरायथिनानै लाबाय। मेष राशि, राङारि थासारिया गोख्रों थागोन आरो रां थिसननायनि खाबुफोर सोमजिनो हागौ। बृष राशि, खरसाखौ बांहोनो हागौ, रांखान्थिखौ सांग्राङै सामलायनो नांगोन। मिथुन राशि, फालांगि आरो आयेनारि आयदाफोराव जाफुंसार जानो हागोन। कर्कट राशि, आयनि फुंखाया बांगोन, फालांगिया जौगागोन। सिंह राशि, नखरारि हेफाजाब मोनगोन। कन्या राशि, रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां सान, नाथाय साननानै थिरांथाफोर ला। तुला राशि, रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। वृश्चिक राशि, रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां सम। धनु राशि, सोरनिफ्रायबा राङारि हेफाजाब मोननो हागौ। मकर राशि, खरसाखौ सामलायनांगौ, आयआ खमायगोन। कुम्भ राशि, राङारि मुलाम्फानि जाथावना दं। मीन राशि, राङारि आयदाफोराव सांग्रां जानांगौ आरो हाखु-दाखु थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। दिनैनि राशि फोरमायनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।